नों मा सानामोन? साननो गोनां दं समायना आरो बे खामानियाव नों आंखौ सहाय होनांगोन। नों आंनिनो आंगोब्ला आं मानो सहाय होआ? बुंनायसाय मा खोथा बियो? आंनि बिदा जोंफुआ बे कम्पानियावनो साख्रि मावो। बिनि साख्रिखौ सिफायनांगौ। नों बेखौ आदैनो बुंनानै होनांगौ। जागोन। मर्निं। मर्निं आदै। गुड मर्निं पापा। मोनसे खोथा आफा, सोमखोरनि बिदा जोंफुआ जोंनि कम्पानियावनो साख्रि मावो। बेखौ साथाय खालामनांगौ आफा। मानि थाखाय आइ? आंनि आफाया रिटायार्ड प्रिन्सिपालमोन आदै। आंनि आदा जुंफुं आरो बाजै रानिनि थाखायनो जोंनि न'खरा सिलिंखार जानांदों। बेनि फिन साजा होनो थाखाय आंनो सुबिदाखौ होनांगोन आदै। आरो बे खामानियाव आंनो समायनाखौ नांफागोन आदै। गुड। नोंसोरनि गोसो मथन खामानिखौ माव। आं नोंसोरनो फुल पावारखौ होबाय। Ayo dah, nilai neng nilai jam berapa deng? Beramalai jam? फंबाय सोमगोरा आंनि साख्रिखौ डिसचार्ज खालामबाय। मानि जौ आरो सिगारेट बेलाय? दिनै न'खराव रावबो गैला। गथ' सासेयाबो लजायावसो दंहैसै। न'खरनि गासैखौबो आंनि पलिसि खालामनानै होखारहरजोब्बाय। दिनै नों न'खराव गोजोननाय लाबोनो नागारनाय जौजोंसो गेलेदों। नों दिनै मा जादों? अनलायसिनो नागारनाय? नोंनि गाज्रि पलिसिया दिनै जोबथाबाय। नोंनि गाज्रि मुखाया दिनै गाव हारसिङै गेवबाय। नोंनि पापजों उसिबावनाय रायखोसिनि मुखाया दासो बेरखांदों। आंनि बिमा बिफा फंबाय बिनानावनि सायाव गाज्रि कौशल खालामग्रा नों बिहामजोरानो। आदै आदै गलां आदै गलां नोंहा दिनैनिफ्राय बे न' जायगा गैया। नायगोन आंबो नोंखौ माबायदि रायजायो। गलां दिनैब्लानो नों बे न'आव दाफैसै। गलां गलां जाला गाज्रि कौशल खालामग्रा मेसिन बेयो।
ललिता ओइ ललिता बे गासिबो थोनदौलरानो नोंनिनो जाजोबसिगोन ललिता मिथिबायना आदैया आं लाजियो नोंनोथ' मिथिगौना ललिता बे न'आव रावबो गैला खालि नों आरो आंल'सै आदै मानो बिदि नों दा आंनि न'खरनि मावग्रा नंला जाम्बि नों दा आंनि असेसो आफा बे हिनजावा सोर बेलाय नोमा थैनायलाय आङो बेखौनो नोमा उन्दै खालामनो सानबाय बिमा थैखांनायनि उनाव आं बेखौ बिमा मानिनानै लानो हाया फिसाया आंखौ हगारहरबाय आंनो आलादा सम्पति नांगौ सि लाइक मादार लाइक डटार बेलाय नोंनिसो दाय प्रिन्सिपालनि एसे मोजां न'खरखौ धंस खालामनाया नोंसोरो बिमा फिसा आरो दिनै नोङो आंनाव सम्पति बिदों नोंहा आंनि सायाव मोजां मोननाय गैखायामोन नोंहा आंनि सायाव अननाय गैया नों बायदि गाज्रि आखुनि मानसिया आंनि बिफा जानो हाया रानि नों आंनि सायाव इसिबां गिदिर गिदिर खोथा बाहायाबा ओंखारलां नोङो आरो आंनाव सम्पतिसो बिबावदों नोङो बिनिफ्राय ओंखारलां नङाबा होनसै आं नै बेथि नोंहा आंनाव खेलेबसेबो सम्पति गैला ओंखारलां बेथि नोङो बेथि बादों बियो खबरदार नों आरो बे न'आव हाबफिननो मोनला ओंखारलां न'आ बेनो इन्सपेक्टर बाबु आच्छा मा खौरां इन्सपेक्टर बाबु लन लानानै रां सुख'यैनि थाखाय बे हा आरो न'आ निलाम थांबाय बे न' आरो हाया निलामाव थांबाय बेसेबां रां सुख'नांगौ मेनेजार बाबु गासै सुद आसोल 9 लाख रां सुख'नांगौ मेनेजार बाबु बे रांखौ आं दासो सुख'नानै फैबाय बोरो फोरमान बिलाइया बिनि फोरमान बिलाइया नै नायदो आच्छा थिगैनो दं दा सोमखोर बाबु नोंथांनि सरकारि लन लानानै सुख'नायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय आरो बेबायदिनो सुख'लांबाय थायोब्ला नोंथाङा इयुनाव मोनफिनबावनायनि राहा दङ थेंक इउ नोंथाङा इन्डास्ट्रियाव मेनेजार मावनो होमबा औ बे न'आबो जोंनिनो आच्छा गोजोन्थों गोजोननाय थाबाय नोंथां बिदिब्ला थांलाय दिनै फै समायना
ड्रयिं रुम फंबाय सोमखोर सोमखोरा दिनै नोंनि फंबाय नंला मिथिबाय दिनैनिफ्राय बे न' आरो बे न'नि गासिबो दंनाय माने सम्पथिया आंनिसो जाबाय नोंस्रा बे न'खराव थानायनि जेबो अधिकार गैला आरो बे न'खरनि माइनावआ नैबेसो जासिगोन नैबे दलिलाव सहि हो फंबाय सहि हो सहि हो जोंनि खोथा मथे सोलिगोन होननानै फैदो समायना समायना नों हागौमानि रानिखौ गाज्रि बेबहार खालामनांसिगोन जागोन बियो माबायदि रानि आंबो बेखौ नायगोन होमब्ला आं जुरिहैनोसै अके नों जुरिहैनो हासिगोन रानि बे नोंनि जिरायनायनि टाइम नङा आहा दुगैनांसिगौ मा बाल्थिंसे दै खावनानै लाबो गोख्रै वाह दासो समायदों दासो गोलोमदै गदों आरो दंबावसो र' आं दुगैगोननि लाख'फथि हिनजाव दाना नों माबादि मोनदों बेनो नोंनि पापनि फिथाइया जिया गोख्रैसु